Reksu isce dah pencai. Ayo unai wanai kelantar hai reksu go. Boरमा बेदरा मोनबाय आरोना आङो जानोसै नै एसे दनो दुथाम हायना लाबाय आं होनबाय गेलेया दे सासे बिबनांगौ हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै हलिनि थाखाय मार्केटाव फैदों आङो बोरमा बेदर लांनो आरोना नायलांबाय थाबानो जाबाय बेदर लानानै थांफिनगासिनो दं आरोना आं ओरैबायदि दावराव जें जें जां जांनो मा होनबावनो आरोना लोगोफोर কিনা 45 পড়ছে 90 কিনা একটা হলো দিয়া না তো আলাই হলো 51 ube ekoi রাজেন্দ্রনগর বেশি আগে হবে না একটু মরিচ দেও এক পোয়া এক পোয়া দেও আধা কেজি লাগে না মরিচটা এক পোয়া थांफिननोसै आं लोगोफोर बेयावहाय माबा नायनो थांनो गोनां गैयालाय दखानानो बन्दसो लोगोखौनो मोनफैया ओरैबायदि सानजौबाय ना मा होनबावनो टट' लानानै थांफिनसै आरो लोगोफोर अयथासार भिर दिनै हलिनि आरो बयबो बोरमा बेदर बायनाय टट' लाबाय आं नै लोगोफोर थांफिनगासिनो दङ न'आवहाय जेरैबो खालि हलिनिल' फाग्लासो जाबाय भिरथार आरोना बाजारावहाय दिनै हलिनि थांसै सहैनोसैलाय आङो नायनोसै दखाना खयथायाव खुलिदों बागारलायलांबायबो सानजौबाथाय जा बायो थांगोन दे लोगोफोर दा लोगो मोनगोन सहैगोन जाम बोरमा बेदर लाबाय 1 किल' लाखाबाय बोरमा बेदर दा गावनि लोगोफोर लाबायबा ओंखायनो 1 किल' लाबोखादों होननानै 1 किल' लाबोनो दोनदों फैसाखौबो गावनो हरखादों बिबोनांसो थांनि लोगोफोर बिदिनो दायो सहैग्रोनोसै न'आव जल्दि थांनानैहाय नानिया गेलेदों ओमफ्राय बिदायाबो सासेया जोंना डिउटियाव थांबाय बोराया बिबनाङाबो खामानि मावनानै ओंखारलांबाय नानिया गेलेबाय आं आरो मार्केटाव फैबाय आरोना खालारालाय दहायनि खालारालाय प्लास्टिकसो खालार लांनायालाय सानसेयावनो बिदि गेलेजोबो नामा सोरबा खालार जाबावगौलायनो खालार नों लांबावदों नामा एफा बुरजा दालांजोब र' दादानोबो नांगौनो दादा गौरांनोबो नोंखौ लांदो दे बेखौ लांदो नैबेखौ लादो येल्ल'खौ र' लागायनानै लांदो येल्ल'जों गोजाजों लाबो दे आधा हरनो र' पेकेटसे हरजोबबाथाय जोबजोबो औ आधा लांदो दहायनि प्लास्टिकखौ बाय गारजोबखो र' लगायना हरनांगौ र' खालार आंहाबो बेदर संनांगौ बेयाव आधा लादो बे पेकेटखौ लाङा नैबे प्लास्टिकआव सोना लांदो नोङो र' प्लास्टिकआबो देरथारो खालार सोना हरनानै सनालि नैबेयावहाय आलदा हरसै आलदा प्लास्टिकआव नै माथो बैसिग्रा दंखायो बोखाग्रा दंखायो ना बे सुस जाग्रा थांगोन नामा बेदर संनांगौ बेदर संगासिनो दं दासो लागायनानै हरसै आङो खालारखौ जाया होनबा गोजाजों बेजों हे जाखां बेयावनो बे बेखायनोथ' बेखौबो होनसै बेखौबो बेयावनो होनसै होमबासो ज' आलदा खालार जानायनि मिथिबाय दा मानो जोबा ना माबि संफैबो गैया नामासै
बिसिग्रा दङथाय बेलाय बेनिफ्राय बेसे जायोना नङा बेबायदि खेवग्रा गैयाना बेयो मा सिखाजों बिसिनो बेना खेवग्रायानो गैया प्लास्टिकआनो मारै खेवो नालाय लोगोफोर हाय नायनो नाङा आंनावल' कालार फोनांजोब्बाय इलायथो आयै आंनि लंपेन्टखौ फोनांजोब्बाय ना सनालिनि आखला थास कार्पेटआवबो कालार गोजाजोबबावसै दानो गैलालाय सयथिबो गैला मा जाबावनोसै रायजासिगोनसो दा सोरजों सेस दादाखौ रायजों औ दा कार्पेटआव जिरायनानै ओंखाम जानांगौआ मानो कालार खालामजोबखो गाबि दाना माथो रेडजों लगायनानै रेडजों बेजों खथ' नोंसो फुनजोबगोन आं दा दा फुनखा आंनाव आं गेलेया बिदिखौ गाज्रि गाज्रिनो मालायसो बेला जाफुंजोबनो फुनलायबाय था हरदो एबार जाबाय आरो देखा नेक्स्ट खालामदो होमबा रेड जागोन ना ब्लु जागोन नायनो दे रेडखौसो फुनलायनो दानाङा दे गेलेनो थांबाय लोगोफोर बाहेरायाव सियारखौ देखायनांगौ र' नोंसोरनो र' देखायना बिसोरखौहाय नायदो नै गेटआबो नायदो एसे बोरै कालार गेलेयाखै नोंहा अबेयावसो बिसोर माथो लामा लामा गारलाजोबखो एसे कालार गेलेजोबनो एसे कालार फुनजोबनो थांनो गेलेहैद' रिंसा नोंस्राबो दादा रिंसारखौ फुनना हो दादा रिंसारखौ फुनना हो दादा रिंसारखौ फुनहरदो थाबनो हनै खारलांबासो साइकेल लानानै थाब फुनहैदो दादा रिंसारखौ आइया एसे होदो दा बुंनो एसे नांगौनो एसे होदो एसे एसेल' लाना गेले बुरजा बुरजा लानाङा बिदियावथ' नङाबा दालाय माथो फंबायफोरजों लागाय हरजागोन ना लागायसिना अके दिसिना चक मत कने दिलो Lu deh, susah. Taruh sana, habis Is. Gila rasa. Nah, anak datang kadai, anak kalah nanti bukan ngapa gila saja. Ada apa berapa laran dah gila, sisi laran gila. Nah, meguna haba ilah fuga haba ina dana. Nggak ada gila sih. Tak harus sih nggak ada. Nama kau salah lagi, sana lihat video. Lihat video. 산는 길에 넥사 따길래 아유 넥사 좀 코난 거 봐. 송가 상만 볼. 아케 싫어한다. 벌마 베더. शेर से खा लगे खुद में रेक्शन रूडान डोरने जो था पर माँ आलू डोरने है बना लो खाना नहीं और रेक्शन डोरने जो था रूडान सरसे जाने पर मामे डोरने अल्लाह सब जो लो टेस्टी लो सोखा वाले नहीं पर मामे डोरो डेंजर जासी गंदी नहीं पर मारेगा मैं नाले नहीं वाला जी रागा जिन्हें फोटो खींच जाने के लिए ते हैप्पी होली हिंदो सोनाली Handa deh, zafung happy lindo. Reksu apa thapa ubay hai deh. Reksu. Nah, ini kita almost ready jadi nih sih super jas kan. Gravy kuangnya sebab din kayak sana tadi. Bener sana itu kan sana. Berma beda lagi. Berbagai ramon biar nang sana sini si donor tam hai na labe ang
बाखि नै बेयाव दं लोगोफोर बेदर एसे ओंखाम एसे लाबाय आं एफा जानो हानाय नङा संनानैनो आंगायल' मोनलायखाबाय नै उखुन्दै माबायदि गुयो बरिया टेस्टि एसे जाना लानसां लोगोफोर बेयावनो जानसां एसे ओमफ्राय नानिया गेलेहैदोंसो बेखौबो दा जाहोनसै आङो थुखैनानैसो जाहोनांगोन बेखौ आङो जाना लागायनानै थोरसि लथाखौ सुना दोनगोरसै बेनिफ्राय नानिखौ थुखैनानै जाहोनसै आरोना गैया गाबज्रिबाबो फैया आं जागोरनोसै आंहा दखानबो खुलिहैनांगौ ना लोगोफोर एसे लेट जासिगोन आरोना जल्दि जाना लागोरसै बेनिफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर मा अबस्था खालामलाजोबखो बिबोनांनि आखल एकदमबारे फुननानैखौनो न'आव हाबगोन माने ओरै थांफ्लानानै आखाइजोंनो ओरै फुनलाना होबाय ओंखाम संग्रा दरखङाव दंमोन आङो नानिनो ओंखाम खुरना होदों आङो नालाय थांबाय आंखौ कालार फुननानै मोखां सुनानै थुखैयासो गेलेबावोनो बेखायनो आखाइ सुनानै बे ओंखाम जाहोग्रोबाय आङो सोर फुनना होआ आंखौ सोर फुनना होआ हालोद जानानै दङ दा गेलेदो होनदों दा लाना गेलेदो आं होनबाय गेलेया जे सासे बिबोनां दङ बियो ओरैनो फोथारल' थुफैबाय आरोना दाना जोंनि बिबोनां अदसेथारा फैनानै एकदमबारे ओरैजाय थाबायलांफ्लाबाय बे ओंखाम संग्रा दरखङाव दंमोन आं नानिनो ओंखाम खुरना होनानै ओमफ्राय नों ओंखाम जाथ'आ होनलायनानै सोंबाय आरो होनानै आखाइजों ओरैहाय हरबाय ओरै मोखाङा दस्राथिं आखाइया दस्राथिं मा जाबावखो बियो अबस्थाया आं गेलेया होननानै थानाया दखान खुलिहैनो नागिरलायबाय आङो दायो नै ओमफ्राय बोरायाबो फन हरनानै हरबाय दिनै दखानखौ दा खुलिफैसै होननानै रेक्सु इसो दा फुनसै आयै अननाय बानाय खालामथारोहाय रेक्सुखौ फुगा दा नालाय इसोर साइज खालामजोब्बाय रेक्सु नायजाला दा फट' खेबनि लोगोफोर बास स्टेन्डआव दहाय एसे थाब थांनो नागिरनाया गैया जायासै बिबोनां मोनफैनानै मानानै एकदम कालारखौ फुनफबफैजोबफिनबावबायसो ओमफ्राय दुगैयै लोबैनो माया मा बुस्थु खान्थालहाय दादा ओंख्रि जानो लाबोदों दुगैनानै खर' लोबनानै ओमफ्राय बास स्टेन्डआवहाय माबा चिकेन ललिपप लाबोनानै ओरैनो जाजायाहाय बियो ओंख्रि संनानैसो जाजायो रेक्सुआबो नायजाखायामोन बेखौबो थुखैबाय सनालिखौ थुखैबाय आंबो दुगैबाय मोनाबायबो ना नङाबा आरो बासजों थांनानै फैगोन माला मागोन ओरैनो बेरायनानै फैबाय आरोना लोगोफोर बिबोनाङाबो एनै दासो हाखु दाखु माबा हरलायबाय आरोना दायो आङो माबा बिन लाबोदोंमोन दहाय जायखौ हानानै दोनखानो दिनै एवला गाबोन मर्निं थाब संनानै दखान थांनो थाखाय थाब माबानानै हानानै दोनखानि आरोना लोगोफोर ओरैबायदि दसे ओरैनो बास स्टेन्डआवहाय फैनानै माने थांनानैहाय चिकेन ललिपप लानानै फैबाय जेबो गैला नालाय मम' जानो लुगैदों होनबाय थानायखाय थांबाय मम'बो गैला जोबजोब्बाय ओमफ्रायो चिकेन ललिपपखौनो मोनब्रै लाना फैबाय साब्रैनि ओमफ्राय बिबोनां आं बोराय बोराया फैथ'वाखैमोन ना नै दासो फैदोंमोन बेसोरा खान्थाल लाबोदोंमोन ओंख्रि जानो होननानै दोननानैल' थांफिननांबाय फन फैबाय आरोना डाइरेक्टनो नानि आं गौरां जाबाय आरोना साथामजों ओमफ्राय मोनसेखौ दोनबाय आं दा जाफैदोंसै खोमाया ओरैजाय फारसे जि सादों मा होनबावनो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो आं बेखिनियावनो फोजोबनोसै एसेबां ब्लग बानायनो हायासै लोगोफोर आं एसेबां बिदि हलिबो गेलेनो गोसो गैया मानो ओरैनो बिबोनाङा फुननायखाय गेलेबाय ओमफ्राय बे खाथिनि बाजैमोन फुनफैबाय दहायो आदाखौ होसोफैदोंमोन बै बिसिनि जाथि जायोना जोंनियाव थाग्रा आदाया बिसिनि जाथि जायो ना न'खरनि जायो बेखौ होसोफैबाय आंखौबो होलांबाय फुनलांबाय आरो एथ' खारनानै दुब्लिजों ओइ बे खिबुनि दरजाजों बेजों खारनानै गबाय दै आदाया ओमफ्राय आंहा फुनजाजोब्बाय ओमफ्राय दुगैबाय माबाय बिदि गेलेयासै आरोना ओरैनो आं बासजों थांनानै आब'मोनखौ फुनहैनो सानदोंमोन गैया जायासै गाबोनफोर जुदि बोरैबाफोर बायसान्स जुदि फुननाय जायोबा फुननोसै एसेसो आरो जुदि फुननाय जायाबा फुननाय जायासै आरोना लोगोफोर ब्लगखौबो आं बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्रायो थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट मोनाबायबो ना